सरकारि स्कुलाव गोदो गोदाय आंथ' सरकारि स्कुलाव फरायफेरनो मोनाखै किन्तु लोगोफोरखौ नुयोमोन आपेल थाइजौ बानायनानै लांनाय बेनिफ्राय स्टार्ट जायो हासिब बानायनानै लांनांनाय बेफोर किन्तु गाज्रि नङामोन मोजां आदबमोन मानो होनबा बियो मानसिफोरखौ स्किल्स फोरोङो दा जोङो एथ' बोसोराव मा जाखो सोलोंथाइयावल' गोसो होबाय थानानै जोंनि सरकारि स्कुलफ्रा एसे माबा गैया जेनेबा आनसारेबल जाया मास्टार थांदों थाङाखै रावबो नायफैनांगौ गैया मास्टारना मोनसे मालाबा मोनसे एटिट्युड थायो बिसोरो फरायनो गोसो गैखाया अरजाया मा दानखौ फोजोबनानै बेथन मोनबानो जाबाय बिदि मोनसे थानो हागौ मानो होनबा गथ'निफ्रायबो जेबो सोलोंथाइनि फारसे आग्रह गैया आरो बेखौ नुनानै दुखु जानो हागौ आग्रह गैयिया सरकारि स्कुलावल' नङा प्राइभेट स्कुलावबो थायो फोरोंगिरिनि सायाव बे सोनारो माबोरै सोलोंथाइखौ मोनसे इन्ट्रेस्टिं वेयाव फोरोंनो हायो स' मोनसे प्लेअवे मेथड दङ जायखौ दानि सहर नोगोरफ्राव नाजावो बे आदबखौ बे जाबाय गथ'फोरखौ जेब्ला आखर फोरोङो अ आ बा ABC फोरोङो बेखौ मोसायै लिरनानै फोरोङा बालायाव आखि होयो हायाव आखि होयो बा अन्थाइ लानानै बानायहोयो होनबा बे शेपआ गोसोआव थालाङो हाई स्कुल लेभेलावबो बेबायदिनो एसे इन्टारेक्टिभ बा जेब्ला आउटलुकआ सोलायनांगोन फोरोंगिरिना जोंबो सोलायबाय आरो NEP गोदान जाय एडुकेशन पलिसि बे मथे बे आउटलुकआ सोलायबाय आगोल जादोंमोन कि फोरोंगिरिया जि होनो फरायसाया नाजावनांगौ फोरोंगिरियानो कारेक्ट फोरोंगिरिया मा होनदों बिजाबनिफ्राय बुंगासिनो गासिबो सैथो फरायसाया सोंनो मोना सार नों बुंनाया नंगौ नामा सोंनो मोना बे आउटलुकआ बे नोजोरा सोलायनो हमबाय आरो जोंहाबो सोलायनांगौ मानो होनबा फोरोंगिरियाबो बे बाथ्राखौ नाजावनो रेडि थानांगौ कि आं जे होनगासिनो आंनिफ्राय बांसिन फरायसाया मिथिनो हागौ आरो फरायसाया जुदि खोन्थानो लुबैदों खोन्थानो हायो बेखौ खालामबा गथ'नि गोसोनिफ्राय गिनाय फोरोंगिरिनि फारसे जि गिनाय थायो बे थाङो गिनाया थांबा डिसकाशन जायो आरो बे डिसकाशननिफ्रायसो मोजां सोलोंथाइ फैगोन मोखासथ' लानायनि दिना थांबा बुजिनानै कनसेप्चुयेल लार्निं जायखौ होनो बुजिनानै सोलोंनायासो दा फैबाय आरो बे फैनाय लोगो लोगो जोंनि बर' फरायसाफ्रा जुदि गुबुन गथ'फोरजों कम्पिट खालामनांगौ बिसोरजों समान जुदि खारफानांगौ बे आदबखौ जोंनि बर' ओनसोलफ्रावबो नाजावनांगोन आरो बेजों लोगोसे जे जोंनि लाइफ स्किल्स ट्रेडिशनेल लाइफ स्किल्स दानाय लुनाय जेखौ जों गारनो हमबाय बावनो हमबाय रोंनायखौ लाजिनांगौ साननो हमबाय बे जिनिसखौ गासैखौबो लाबोफिननांगौ मानो होनबा बेजोंसो जों थांनानै थानो हागोन कमप्लिट सोलोंथाइया खालि बिजाबनिफ्रायल' फैया आखाइजों मा मावनो हादों मा बानायनो रोंदों मा संनो रोंदों मा दानो रोंदों बिनिफ्रायसो फैयो थांनानै थानो सोलोंनाया बिजाबनिफ्राय फैनाय नङा स्किलनि सायावसो दिनैनि जुगा स्किल आरो बे स्किलखौ रोङाबा जेरावबो सहैया आं जुदि दिनै मोजाङै लेखा रोङा खिन्थु आं जुदि दानो रोंगौ आं दिनैनि दिनाव गावनि दानायखौनो मोनसे सम्पथि हिसाबै बाहायनानै बिराद गोजौसिम सहैनो हागौ आरो सहैबायबो गोबाङानो दा बेखौसो सोलोंनांसिगौ जों सोलोंफिननांसिगौ